खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबि रानी ब्रह्म नोंथांमोनखौ एसबी बड निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो बेंकआव दोननाय नोंथांनि राङा बेसेबां रैखाथि दं नोंथांनि बेंकआव दोननाय रांखौ बेंकनि मावथियानो लाखुमागोन होननानै नोंथाङा माब्लाबा सानफेरदों नामा नंगौ बेबायदिनो जाथाय जादों धुबुरी जिल्लायाव धुबुरीनि खोला सालमारायाव जादों बे जाथाया इउक' बेंकनि मावथि शिबशंकर प्रसाद बिना इउक' बेंकनिनो 34 लाख रांखौ लादों बेनि उनाव दा बिथाङा खारखुमानानै दङ होननानै फोरमायथिदों बेंकनि मावथिया फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय 3 फेब्रुवारिनिफ्रायनो इउक' बेंकनि मावथि शिबशंकर प्रसाद बिना खारखुमानानै दङ बिथांनि मबाइला सुइच अफ आरो बिथाङा न'आवबो गैया होननानै फोरमायथिदों थांनाय 3 फेब्रुवारिनि सानसे सिगां अदेबानि 2 फेब्रुवारियाव बेंकआव सानैल' मावथिफोर फैदोंमोन बेनिनो खाबु लानानै कास्टमारा दोनफैनाय 8 लाख रांजों लोगोसे बेंकनि माखासे रां गासै 34 लाख रांखौ लानानै शिबशंकर प्रसाद बिना खारखुमानानै दङ बिथाङा न'आव गैया आरो बिथांनि मबाइलाबो सुइच अफ होननानै फोरमायथिदों बिथाङा गोदान सिम बाहायदों जानो हागौ दा बिथांनि फनखौ ट्रेस खालामनो थाखाय नाजानाय जागासिनो दं होननानैबो फोरमायथिदों इउक' बेंकनि मावथिया बिटिसिआव बिसायख'थि खुंजानो गेजेराव माखासे दान आद्रा दंबावो अब्लाबो बिटिसिआव जेब्लाबो राजखान्थिनि गुदुं बारा बारबाय थायो बिटिसिआव UPPLआ सोरखार दाफिननो हागोन होननानै फोथायनाय दङ सोरखारखौ जोंनो दागोन होननानै गोख्रोङै दाबि खालामदों मन्त्रि उरखावग्रा ब्रह्मआ बाक्सानि बाबारियाव बेसेन नाङै सावस्रि बादा खुंनाय हाबाफारियाव उरखावग्रा ब्रह्म बिथाङा बाहागो लानानै बे खोथाखौ फोरमायथिदों बिथाङा बुंथिदों दि सोरबा जुदि एलायन्सआव फैयोब्ला जोंबो नाजागोन एलायन्स गैयाब्लाबो हारसिङै गेलेगोन मानोना मोननैबो रोखोमनि थाखाय जों थागथियारि होननानै बुंथियो जायखिजाया रोखोमनि बुजिलायनाय थागोन आरो बुजिलायनाया जेब्लाबो थागोन जोंनो सोरखारखौ दागोन UPPLनि दैदेननायावनो सोरखारा जागोन बिसायख'थिनि सिगां माबा जाहोननि थाखाय एलायन्स जायाब्ला फिल्ड सार्भे खालामगोन आरो UPPL BJP आलदायै गेलेयोब्लाबो UPPL आरो BJP जयैनो सोरखारखौ दागोन होननानै बुंथिबाय मन्त्रि उरखावग्रा ब्रह्मआ ओजोंहाय हाग्रामा महिलारियाबो सोरखार दानो हागोन होननानै फोथायनाय दङ सेप्तेम्बर दानाव जों अदेबानि BPFआ सोरखारखौ दागोन होननानै बुंथिबाय हाग्रामा महिलारि बिथाङाबो खौरांगिरिनि गेजेरजों बुंथिदों दि प्रमद बर'नि सोरखारा 31 मार्चआवनो जोबगोन सोरबा थिखादारा बिल मोननो गोनां दङबा बिलखौ लाखादो 31 मार्चनि सिगां गोदान साप्लाइ अर्डारनि थाखाय गोदान कनस्ट्राक्सननि थाखाय थिखादारफ्रा प्रमद बर'नो घुस होनानै दादोनसै मानोना सेप्तेम्बर दानाव जोंनि सोरखार फैगोन होननानै बुंथिबाय हाग्रामा महिलारियाबो सोरखाराव फैयोबा लाइमोनफोरनि थाखाय बांसिन गोसो होनाय जागोन बेखार जेंनाखौ सुस्रांनो थाखाय 100 कोटि रां होनाय जागोन होननानैबो फोरमायथियो हाग्रामा महिलारिया गागि खौरांगिरि दिलवार हुसैन माजुमदारखौ आसाम पुलिसा एरेस्ट खालामनायनि उनाव आसामाव खौरांगिरिफोरनि गोख्रों खुद्रिनाय जाख्ल'नायखौ लानानै सोंथि खालामनायनि दायावनो गागि खौरांगिरि दिलवार हुसैन माजुमदारनि सायाव दाय जाबसिननानै एरेस्ट खालामनायनि अजद आरो बिथांखौ एरेस्ट खालामखांनायनि उनाव गुवाहाटी प्रेस क्लाबनि बानजायनायाव खौरांगिरिफोरा आसामनि दाब दाब जायगायावनो डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि दैदेननाय आसाम सरकार आरो आसाम पुलिसनि हेंथायै गोख्रों धरना होदों लोगोसेनो फरायसा आफाद आसु एबिएमसु बिथांमोनहाबो आरो बेरेखा दोलोआबो बेनि गोख्रों हेंथा खालामदोंमोन उनाव गोख्रों धरना होनायनि थाखाय बेलाव एंगारनो गोनां जादों खौरांगिरिखौ कामरुप मेट्र' चिफ जुडिशियेल मेजिस्ट्रेट कर्टआ गागि खौरांगिरि दिलवार हुसैन माजुमदारनो बेल होनो गोनां जादों फोरमायथिनो गोनांदि आसाम कअपारेटिभ एपेक्स बेंकआव 50 कोटिनि बांसिन रां जाख्ल'नाय जानायनि अजद जायनि एमडिआ डम्बारु सैकिया आरो चेयारमेना BJPनि MLA बिश्वजित फुकन कोटि रां जाख्ल'नायखौ लानानै माखासे आफादा धरना होनायाव दिलवार हुसैन माजुमदार बिथाङा थांनानै रिपर्ट लाहैदोंमोन आरो MD डम्बारु सैकियानाव सोंथि खालामदोंमोन बेनि उनावनो खौरांगिरिखौ एरेस्ट खालामनाय जादों दा गोख्रों धरना होनायनि उनाव बिथांखौ बेलाव एंगारबाय आरो बेयो देरहासारनाय खौरांगिरिफोरनिनो देरहासारनाय आरो सुबुं खुंथायनि देरहासारनाय होननानै फोरमायथिदों खौरांगिरि दिलवार हुसैन माजुमदार बिथाङा खाम्फा बरगयारिया UPPLआव थांनायनि उनाव उन दाहा जानो गोनां जादों नामा मा थांखि लानानै UPPLआव थांदोंमोन आरो मा जाखो बेखौ लानानै खाम्फा बरगयारिजों जयै मावफानाय आरो जयै BPFनिफ्राय UPPL दोलाव हाबहैनाय माखासे सोद्रोमाफोरनि बिबुंथि मख'नो गोनांदि खाम्फा बरगयारिजों MP बिसायख'थियाव
खाथि खामानि मावफानाय दिनेश बसुमतारी बिथांजों लोगोसे BPF नि गोबां मावथि आरो सोद्रोमाफोर जायफोर UPPL दोलाव खाम्फा बरगयारी बिथांजों जयैनो जइन जाहैदोंमोन। दा दिनेश बसुमतारीजों लोगोसे UPPL आव थांनाय BPF नि माखासे मावथिफोरा फिन BPF दोलाव फैफिनबाय। BPF दोलाव फैफिननानै दिनेश बसुमतारीजों लोगोसे माखासे मावथिफोरा बेखौनो फोरमायथिदों दि थांनाय MP बिसायख'थियाव खाम्फा बरगयारीजों जयै मावफानाय लेखायै लाइबिलिटिस मोननो गोनांमोन आरो बेखौ मोनगोननि आसायावनो UPPL आव खाम्फा बरगयारीजों जयैनो जइन जादोंमोन। नाथाय UPPL आव थांनायनि उनाव बे लाइबिलिटिसखौ मोनफिनाखै आरो UPPL नि गस्लाखौ माब्ला खुनो मोनगोन बेखौ साननानै दंमोन। दिनै गस्लाखौ खुनो मोनबाय होननानै फोरमायथिदों। ओजोंहाय दिनेश बसुमतारी आरो खाम्फा बरगयारीया मा थांखि लानानै UPPL दोलाव हाबफैनायमोन बेनि सोमोन्दै दिनेश बसुमतारीया फोरमायथिदों। बिथाङा फोरमायथिदों दि BJP आरो UPPL आ एलायन्सआव थाखागोन आरो एलायन्सआव थायोब्ला आं अदेबानि खाम्फा बरगयारीया 14 नं चिरांदुवार बियाबनिफ्राय टिकेट मोननो हागोन। बेनि उनाव जयैनो खामानि मावगोन होननानै खाम्फा बरगयारी आरो आंनि गेजेराव सावरायनाय जादोंमोन। बे लेखायै UPPL दोलाव हाबफैदोंमोन होननानै फोरमायथिदों। नाथाय दा BJP दोलोआ BTC बिसायख'थियाव हारसिङै बिसायख'थि गेलेगोन होननानै BJP नि MP दिलीप सखिया बिथाङा रोखायै फोरमायथिदों। जानो हागौ बेनि उनाव खाम्फा बरगयारीनि जि आसा दंमोन बिथांनि आसाया बायदों अदेबानि निराशा जानानै दं जानो हागौ होननानै बुंथियो दिनेश बसुमतारीया। IPL 2025 आ गुवाहाटीनि सौरसजाय स्टेडियामाव मैया जादों। मैयानि सानाव राजस्थान रयेल्स आरो कलकाता नाइट राइडारनि गेजेराव क्रिकेट गेलेनाय जादोंमोन, जेराव कलकाता नाइट राइडारआ 8 उइकेट्सआव राजस्थान रयेल्सखौ फेजेननो हादों। राजस्थान रयेल्सआ 153 रान बानायदोंमोन आरो कलकाता नाइट राइडारआ 153 रान बानायनानै 8 उइकेट्सआव राजस्थान रयेलखौ फेजेनदों। कलकाता नाइट राइडार्सनि अपेनार क्विन्टन डि कुकआनो 97 रान बानायदों आरो बिथाङानो गोरलैयैनो देरहासार होनायाव मदद खालामदों कलकाता नाइट राइडारखौ। बिथाङा खेब 6 रान बुदों, जायजों कलकाता नाइट राइडारआ गोरलैयैनो देरहासार जानो हादों। मैयानि सानाव 26 मार्चआव जानायनि अनगायैबो 30 मार्चआवबो गुवाहाटीनि सौरसजाय स्टेडियामाव क्रिकेट गेलेनाय जागोन। रां जाख्ल'नायनि दायाव गोबां सोरखारि मावथिफोरखौ साफानि उनाव साफा हमबोबाय थानाय जादों। नाथाय माखासे रां जाख्ल'ग्रा सोरखारि मावथिफोरा बेखौ गियाखै आरो दासिमबो रां जाख्ल'बाय थादों, जायनि जाहोनाव हमजाबाय थानो गोनां जादों माखासे रां जाख्ल'ग्रा सोरखारि मावथिफोरा। फिन रां जाख्ल'नायनि दायाव हमजादों सासे जुनियर इन्जिनियार। डाइरेक्टर अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्शन टीमनि आखायाव नांदों जुनियर इन्जिनियार नेकिबुज जामान। फकिराग्राम मिउनिसिपाल बर्डनि जुनियर इन्जिनियार नेकिबुज जामान बिथांखौ 10,000 रां जाख्ल'नायनि दायाव एरेस्ट खालामनाय जादों। गला बानायफिननो पारमिशन लानायाव गनायथि होनायनि मुङाव 10,000 रां दाबि खालामदोंमोन जुनियर इन्जिनियार नेकिबुज जामाना। बेनि उनावनो रां लाबाय थानाय समाव डाइरेक्टर अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्शन टीमजों हमजानो गोनां जादों बिथाङा। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।